गसाय आं मा खालायबावनो हौवायाबो दाबसेयाव आंनि आखायावबो थाइसेबो रां गैया आं बे गथ' सासेखौ माजों जाहोबावनो खामानि सिगोथार ओंखाम गोजा माजों जागोन नोंलाय फिसा खामानि सिगोथार फिसा ओंखाम गोजा माजों जागोन नोंलाय थाङै माजों लांनो नोंलाय थां गोरिबखौ हेफाजाब होनाया समाजनि मोजां हाबा मावनाय जायो मिथिया बा बेहासो बहानिबा समाज सिबिग्रा आंनोनो नोङो गाननाय जोमनाय होनो हायाखै आरो बहानिबा समाज सिबिग्रा फैदों बियो नोंनिबाथाय बिदिल' खालि बेरेखा समाजनि मोजां हाबा मावनो नागिरबा बिफानि जोबथि गोरोन्थि साला आंखौसो बेबायदि होनो मोनबाय नों आंनि बिफानिफ्राय लाबोना जाफैनानै नों आंखौसो बेबायदि होनो मोनबाय नोंलाय थाम हामालै बिमा रागा जोंनो मा रागा जोंलाबाय नोंलाय जानला मेनला दोनलाय थां दै गिलाससे लाना बिथां बिमा आं दै लांदों नांगौखायसो बिमा नोंनो दाबा गोदै नांगौखाय खिनाय हासुनायावबा बिमा ओरैनोबा नाङा नोंनो खामानि र' लायनो आं नोंनो दै गिलाससे बुरै हिनजाव लानानै फस्थायबायसो आङो लोंलालां दैसै बिनि आखाइनि फांसे आं बाजाराव बे कफि बोराया हाथाइनिफ्राय मा लाबोयो र' फैथों बियो ना बेदर लाना फैयाबा मालायनोबा फैसा दाहार हरनो हायो बियो मोजां लाना फैयाबा मोनगोनसो बियो र' मादै फुङाव रावबो गैयाना सोर बेलाय गथ' नोंसो मादै आइया मैगं बायनो फैसा बिहरदों मानि फैसा नांबाय थागौ नोंस्रानोलाय मानि फैसा नांगौ दाख्लैबो फैसा लांदों दाबो फैसा बिनो फैलायबाय नोंसा बिमायालाय खामानि मावगोन ना मावा गैया फैसा गैया थां जाहानि न'आव फैसा गैया बेबायदि बिफैबाय थाना जाहानि न'आव थां ओइनै गथ'आ फैसा बिनो फैलायबाय हरलायदो नोंनि पकेटनिफ्राय बख'ना बेबायदिनो हरै लाइ होबाय थादो हर बोराय नोङो थारुन मोखां बै साला अथ' लाजिनो रोङि मा जादों दादि माबालाय दादि आइया मैगं बायनो नोंनाव फैसा बिहरदोंमोन फैसायाबोथ' गैला दादि बाजार खालायनानै खरस जाबोजोब्बाय नोंसाय नों मैगंखौ थांनो आं आरो गाबोन थांगोन ना खोथा दे मैगंआ मैगं लाबोबाय फैसा हरफैया मैगंसो हरबाय मैगंसो हरबाय हर होमबा मैगंआ संसै मैथाखौ माजों संगोन मैथाखौ ओइ दहायो नोंथे बायना हरनायावनो ना फैफादोंमोन बेजों संसै फिसा बाबाया माला फैनो नायो नोंथाया दानो फैनो हाथ'नाय नङा होनबा बे केरेला ना खुराना फायरासिनो फैथ'नो हानाय नङा जाबा मा खालामदों बाजै मैथा सायदों आङो दा बिनि सेरखौलाय बाबु जिराय देलाय माला फैगोन ना बाजै नों बे दानो फैथ'नो हानाय नङा होमा बिराद खस्थ' जादों जानाय लोंनायानो फैसा थाखाबो गैया नों बे हरनो हायाखै माजों जाबावगोन सिन्था होबाबो आगोर मोनला आङो कर'ना भाइरासआबा कर'ना ना केरेला भाइरास होननायाबा माला जोबगोन जों बिराद खस्थ' मोनबाय गोरिब
गोरिब गुन्द्रा नालाय गारि मथराबो माला खुला जागोन माला फैनो मोनगोन अ बिदिसो जाना दं नामा बाजै मैयायो बाबुआ थांदोंमोन नोंसिनिया आंबो बाजारावसो थांदोंमोन ओइ साला अट' मा रायना हरदोंनो बाबुखौ जेबो खिथाफैयाखै बाबुआलाय जेबो खिथाफैयाखै बेजों मा जाबावगोन जेबो नङा बिदिनो जाखायो आं खिनिथार बियो एख' गैया जेबो नङा बिदिया जाखायो र' होमबा नों जिरायथ' आं साहासो दंहैनि नांलायला दे साखो नों लांदो होमबा दहायसो लोंदोंमोन गोबाव जायाखै लोंनाया लोंला होमबा लोंला दे दे होमबालाय दे